भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम। साम' लोगोफोर साम' रुनोसै। दिग्लिनि साम'खौ दिनै जानोसै लोगोफोर। नै बिमाया बिराद मोजां सुखाजोब्बाय। एबार बेखौ रुहैनोसैल' अरदाबाव। अरा जा मोजां जोंबाय नै। लखब जासिगोन ना सिथ्रिलायनांगौ र'। आंहा दिनै आमेरिकायावसो थांनाय सिमां नुदों। साइसे सान्द्रि सुन्द्रि रेडि खालामसै आङो लोगोफोर। नै लोगोफोर सेफ्टि पेन लाखाबाय। सेफ्टि पेनजोंसो एरख'गोन। नै सेफ्टि पेनजों एरख'नोसै। ओमफ्राय बे खांग्रां बेखौ लानो गोसोआव थालायथारनाय एवनानै जानांगौ। साम'आ नै लोगोफोर खिथानो बावदां खाथियाव। ये देखो मेरा साम' हो गया। साम'आ नै लोगोफोर आंना खिथानो बावदों आं नोंथांमोननो। साम'खौ एख'खांजोब्बाय आराम सुनानै लाबाय। दायो संसै। साम'खौ होसै नै लोगोफोर। टमेट'
जा मोजां जाबाय लोगोफोर जाबायना बिदिसो जानांगौहाय लोगोफोर साम'खौ एवनो जासिगोन नोरसिं होबाय नै लोगोफोर आरो टमेट' जाखासिगोन बे साम' एवनाया आं एसे थाव गोनां होबायना जा गोथाव जाबाय आयै देग्लायनि टमेट' बारा गोखै गैया जोंना ना बारा गोखै मोनाखै आङो नङाबाथ' टमेट' दै होबा बांसिन गोखै जायोना गैया देग्लाय बांद्राय गोखैयानो लोगोफोर नै नायदो साम'जों टमेट'जों एवनाय आलु जहल नोरसिं ना गोरान ओमफ्राय दाउ ग्रेभिया नै दाउ बेदर गोरान बानलु बाथोन सिफ्लेनोसै हिट जानोसै लोगोफोर जानोसै ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम ओमफ्राय बिब'सनानो बयबो मोजां मोजां कमेन्ट्सफोर हर जाहाथे आङो भिडिअ लाबोबाय थानो गोसो जायो नोंथांमोननि थाखाय दे बयबो ओमफ्राय होमबा आं बानलु बाथोनखौ सिफ्लेनानै लागोरनोसै माने बानलु न'आवनो गोरान फोराननायमोन जोंहा ओरैबायदि गोसायो बे बानलुआ दालाराय सामब्राम गुफुर बाथोन जा गोथाव जायो बानलु गोरानजों सामब्राम गुफुरजों बाथोन सिफ्लेबा माने अभार लिमिटनि बाहेरा जानो नाङा दे आगैमोन ओमफ्राय एसेल' जानांगौ नै आंबा थाइनैल' सिफ्लेबाय एसे आलु बिदै होलायलायसै सिफ्लेनायाव रेडि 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 बरिया जोब दाउखौ एसे जानायनो गोदै मोनजालायदों सामब्राम होदों ना ओंखायनो आलु नोरसिं साम'
Maku sana sendang. Anh không biết là bạn. Các bạn. Ăn đúng chia sẻ. Các bạn.
ओंखाम गोजां जानांगौ बेजों दाहाय आहा जाखांबाय लोगोफोर बयखौबो